गिबियावनो बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिग्रोबाय। दा फैगौ 15 आरो 16 नभेम्बर 2024 इं खालार बहाय साननैनि हाबाफारिजों जोंनि भारत हादोरनि राजधानी दिल्लीयाव जा खुंनो लानाय बड'लेण्ड फेस्टिभेल लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बे फालिथायाव बायदि हाबाफारिजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ हारिमु आरो बायदिसिना जोंनि आसार खान्थिफोरखौ दिन्थिफुंनाय लोगोसे बर' हारिखौ सिनायथि होनायनि जा हाबाफारि मावफुंनो थाखाय थांखि लादों बे हाबाफारिया गोजोनै जाफुंसार जाथों बेखौनो आं दिनै सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गोजोन हामलायनायजों लोगोसे जाफुंसारनायनि मिजिंथिबाय आरो मिजिंथिबावदों खुंफुंनो लानाय जा बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि जा थांखि आरो हाबाफारि बे हाबाफारिया फारियै आरो गोजोनै जाफुंसार जाथों आं बेखौनो मिजिंथिबाय। लोगोसे गासैबो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिजों लोगोसे समाज सिबियारि आरो बायदि गौथुमनि मावथि फारिया बयबो जेन लैहोर थांनानै बे जानो गोनां जा फेस्टिभेल लोगोसे खुंफुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारियाव बयबो हेफाजाब होगोन आरो गोजोनै जाफुंसार जानानै जों दुलाराय भारत नाङैनो लोगोसे बुहुम नाङैनो मोनसे हारि हिसाबै जोङो खमथाहै गसंनो हानाय आरो सिनायथि होनो हानाय बे खाबुखौ जों मोननो हागोन आरो बेनि थाखायनो जाफुंसारनायनि थाखाय जों बयबो हेफाजाब होयो बेखौनो आं बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।